Angkemsi, angkemsi, angkemsi. Dauha biyo dauha, serangan kemsini. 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 सोरां आं सोरां अम्बास्रि हरखौ होखारनानै पुर्णिमा हराव अखाफोर गावदां बायदि आंनि महराव दावमा दावसा एम्फौ एनला हाजो हाला दैमा दैसा जिरि जिरि दाउसिन दाउलाफोरा बिफां दालायाव बानानै मेथाइ खनो खौवौ खौवौ बेसेबांबा गोदै गारांजों नाथाय सोराङा माबोरै फैगोन सोरां होनोब्ला खालि सोरांखौल' फोरमाया साननाय हनाय जोंनि गोसोनि गासैखौबो लानानैसो सोरां आंनि मुङा खोमसि आंखौ खोनायोब्ला बुहुमनि दाउसिन दाउला दाउमा दाउसा एम्फौ एनला गासैबो खमफिखाङो आंहा गोबां बिदा फंबायफोर दङ अहंकार हिंसा सुसिनाय बिसोरो आंनि गासैबो बिदा फंबाय आंनि गिदिर फंबायानो जाबाय अहंकार आरो सुसिनाया जाबाय आंनि फंबाय उन्दै आं दा बिसोरखौ लाफानानै हारि माहारि बायदि बिथिं समाज गासैयावबो आंनि सोद्रोमाफोरा हाबजोबखोमानानै दङ आंहाबो दा बिदा फंबाय बा बाहागि गोबां दंसै दा बिसोरनि थिननायावनो हारि माहारि आफाद बायदि बिथिं समाज गासैयावबो जोंनि सोद्रोमाफोरा सिरि सिरि हाबजोबखोमानानै दङ सिगाङाव जों मोजां मोजां बुंबाय थागोन बिनि उनाव जों उनजों थांनानै सुनानै होगोन होनब्लासो मिन्थिगोन मा खोमसिनि गोहोआ बेसेबां दङ आंखौ नुनायाव जोबोद समायना नुगोन नाथाय आंहा जोबोद रूप दं आं गावनि आसलि रूपखौ लानि बेनो आंनि आसलि रूप आंनि आसलि रूपखौ रावनोबो खोन्थाया आं ड्राग्सखौ जानानै जोबोद मोजां मोनो ड्राग्सखौ जेसेबां जायो एसेबां आंनियाव गोहो मोनो आरो माबालायनो बै धोरोम मिटिंफोराव मानसिफोरा आलो गोजोन रायजो मोनजानायनि मेथाइ खनबाय थायो गैया सायाव आलो गोजोन खनबाय थाथों उनाव सिलिंखारसों बा खम आलो गोजोन मोजां जागौमोन बुंसोलायो बिसोरनासो गैया आं बेफोरखौ सुखुथारा बुहुमखौ सिलिंखार आं जेब्लाबो लुबैयो बे सोराङा आंजों दावहा नांनो थाखाय सानफ्रामबो थियारि जाबाय थायो बे सोरांखौ सानसे समाव आङो बेजों दावहा होनानै आङो साइलेन्सारखौ गोम होगोन बे आंजों हागोन सानदों जेब्ला 90% जागोन बे सोरांजों आं दावहा नांगोन आरो बेखौ जिउ फोजोबनानै आं
रामोन्दाखौ बे खोमसिया बहा थांखो बेनि थाखाय समाजा गुबुंले जालांजोब्बाय बेखौ आं दिनै नागिरनानैब्लाबो फोजोबथारगोन नङाब्ला बियो समाजखौ गासिबो लेथेर फेथेर खालामसिगोन बेखौ आं दिनै गारनायाव गैया लोङोबासो गासैबो गुदि बेसेबां गोदै मदिरा लोङोब्लासो गोसोआ सुदेम जायो बे बुहुमाव नांगौ लोगोसे राङानो गासैनिबो गुदि रां थायोब्लासो गासैबो जागोन रां गैयाबोला दरजाया फां आरो नों आंजों लोगो जायोब्ला सानसेयावनो लाखपति जागोन हरसेयावनो गारि दालान लुजोबगोन आरो खोनासं जायफोरा रां गैया बिनिया हिनजावानो खारबावगोन बिनिखायनो नांगौ रां बिनिखायनो आंनि सेराव फै खोमसि नों बहा दं माबार फै आंनि खाथियाव नों बहा दं खोमसि ओंखारबो आंनो गोदोनिखौ सुखुथारा लायो लोंनाय जानाय मोसानायखौबो सुखुवा गोदोनिखौ जलदब मोनो दाना गुसुं गाननायाबो गुसुं गाननांगौ मोसानायाबो बादल' नांगौ साला गुसुं गाननानै आयुफ्राबो गुसुं जाजोबथों सालाखौ खोन्थाथारनोसै नोरैसो मोसानांगौ सोरां आंखौ होसोदों सोरां सोरगिदिं सोरां जेरैबो सोरां हौनै सोरां आंखौ होसोदों नङा दिनै आं बेनिफ्राय खारनांसिगोन खोमसि नों समाजखौ गुबुंले खालामग्रा नोंनि मैसे बेराबायदि गंखौ बुफायनासो गारगोन आं नों दिनै आंनि आखाइनिफ्राय गवा बोरो सैताना बोरो नों दिनै गवा आंनि आखाइनिफ्राय गवा होसोमारदों सोरां आंखौ होसोमारदों बबेयाव खान्दों सोरगिदिं सोरां नाथाय आंबो थैनायाव गैया आं सानाव ना अख्राङाव ना मोरथोआव आंबो थाबे थैया आंबो हाया जानो हायै प्लास्टिकसो लाबोखानांसिगोन सोरां आंखौ होसोमारबाय खोमसि नोंखौ दिनै गारनायाव गैया नोंखौ दिनै आं बुथारथारगोन खोमसि दासो मोनदों खोमसि नोंखौ गारनायाव गैया खोमसि थैनो खोमसि सोरां नों दिनै आंखौ होसोबाय नों आंखौ दिनै बुनानै होसोबाय नाथाय आं थैनायाव गैया नों आंखौ बुथारनोबो हाया मोजां गाज्रिया जेब्लायबो थागोन बे बुहुमा जेब्लासिम थागोन
जोंनि खोमसियाबो थांनानै थागोन र' सानसे समाव आङो आंनि लोगोफोर इनाय अनागार अहंकारखौ लानानै सानसे समाव आङो दावहागोन आं जेब्ला 90% आंनि लोगोफोरा जागोन नोंजों दावहा होगोन स्रा